स्वाभाविकनि दा रिसेन्टलि जितु सेकेन्ड फेजनि थाखाय केन्डिडेटनि लिस्ट ओंखारदों बेयाव सबायझारनि नाम फैयाखै निस्सय सन्देह जादों बेयाव एसे खेलिमेलि थाबावनो हागौ खिन्थु प्रश्नआ बे नङा जे सबायझार दिनै दा बलांगुरियाव आंखौ मोजां मोनग्रा आंखौ समर्थन होग्रा मानसिफोर फैदों होनदों बे नङा माने पार्टिखौ मोजां मोनग्रा पार्टिजों नले गले थाबोग्रा मदद होबोग्रा पार्टिनि खामानि मावग्रा बेहाय अनेक मानसि दङ आरो गासिबो इउपिपिएलनि कर्मि आरो फेमिलि मेम्बार हिसाबै फेमिलि मेम्बार बायदि खामानि मावग्रा गोजा बेहाय दा बेहाय मोनसे खोथाया नैबेल' जादों थांनाय मैया मोनाबिलियाव आंखौ मोजां मोनग्रा माखासे व्यक्तिफ्रा बल्लांगुरि सबायझार मालिपारा बिजनी टाउन साराउन्डिं माने फिसा फिसा धरना होनाय आं नुदों जे गुनेश्वर गयारिखौ जोंनो नांगौ केन्डिडेट बेथ' स्वाभाबिक डेम'क्रेसि बियो मानसिखौ मोजां मोननायखौ प्रकाश खालामनाया बे बयहाबो मोन्थाय दङ आं बेखौ बुङा जे आङो माने थुनज्लायदों बे नङा बे स्पन्टेनियास जादों बियो आरो बेखौ लानानै आंबो दुखु मोननानैनो आङो परिबेसखौ सानदों निस्सय दावराव दावसि जालांनो हागौ खोमा बेखौ साननानै आङो इमिडियेट दिनैहाय आङो आंनि दोलोनि मानसिफोरखौ बुंहरदों जे बल्लांगुरियाव मिटिङा लेंदो एसे सान्थि थानांगौ टिकेटआ जायखौ बिहरा मोजां मोननायाथ' थागोन टिकेटखौ थाबैनो फोसावनांगौ सबायझार समस्तिखौ गोनो गोथो दोननाङा क्लियार खालामना होनांगौ क्लियार खालामोबासो रायजोफ्रा सिद्धान्तखौ लानो मोजां जायो दा दिनैहाय दोलोनि मानसिया गावस्रानो दं बेखौसो नुदों फारसेथ' खोनाबाय आङो दा बिजनीनिफ्राय फैनो ओंखारनाय माखासे टट' गारिफोरखौ जोंनि इउपिपिएलनि मानसियानो होबथादोंनो मेसेजआ फैगासिनो दङ बेफोरथ' बोरै जानांगौ जायो बेथ' मोजां नङा दोलोनि थाखाय बे मोजां नङा बिनि थाखाय आङो जायफोर खालामदों बिथांमोनखौ खावलायहरो जे बेफोरखौ दा खालाम दोलोनि मानसि गोजा दिनै फोसावनाय लोगो लोगो हयथ' जोङो खौसेयै मावनांगोन बेथ' स्वाभाबिक दोलोआव रागा जानाय गाज्रि मोननाय मोजां मोननाय बे दोलोआव थायो आरो थाखागोन बेखौ रावबो हमथानो हाया गोसोनि लुबैनायखौ खिन्थानाया मानसिनि धर्म बे बुंखागोन बुंनो मोना होननाया बिनो मोना होननायथ' जुक्ति थायाना जोङो दोलोखौ दैदेनबोनाय मानसि जों मिथिगौ बिजनीनि परिबेसा मा थांनाय समाव 2005 सननिफ्राय रावबो गैयामोन बेहाय इउपिपिएलखौ दैदेनदों पिसिडिआरनिफ्राय मानसिफ्रा गिनानै इउपिपिएल खालामामोन आंनि दैदेननायाव मानसिफ्रा दिनै सासे गाबोन सासे दिनै हाजार मानसि दिनै इउपिपिएलआव फैदों जायफोर सिगांनिफ्रायनो दङ आंखौ मोजां मोनखागोन स्वाभाबिक आंनि मोखां आंनि दैदेननायजोंनो दिनै रायजोफ्रा इउपिपिएलआव हाजार समर्थक जाफैदों निस्सय आंखौ रायखांखागोन बेथ' स्वाभाबिक दा आंखौ रायखांनो मोना सोरखौबा रायखांनो मोना बेलाय बोरै जानांगौ जायो बेथ' जायाना ओंखायनो बुजिनानै नायनांगौ मोजां जादों आङो मोनसे खावलायहरगोन आङो बेक्ति हिसाबै रायजोफ्रा हास्थायनाय जेला आङो मोनसे खावलायगोन दाबो प्रमद बर' सार बिथाङा सुस्थ' मेलेमजों साननानै जाहाथे टिकेटखौ होयो आं बिनि सायाव माने जेब्लायबो फोथायनाय दङ पार्टिखौथ' आं जन्म होग्रा बिजनीयाव आं दहायनो बुंदों पार्टिनि हेंथा बुंग्रा मानसि आं नङा आं बिदि पार्टिनि हेंथा बुङोबा दोलोनि माखासे मानसिफ्रासो बुंगोन बेहाय सेन्टिमेन्टनि खोथा फैगोन आरो बेखौथ' बोरै होननो मैयाथ' थांनाय मोनाबिलियाव धरना होबाय सोरबायाथ' सोरखौबा मुर्दाबाद होननोसो नागिरलायनाय आं एसे खोनादों बेथ' स्वाभाबिक जालांनो हागौ दा दिनै सावरायदों आङो सान्थि परिबेसनि थाखायसो बेयाव सावरायदों टिकेट बिनांगौ दा बिनांगौ बिनि मिटिं नङा बियो दा दिनै आंनि मोखांखौ नायहरबाय थादों सारा रिक्स लाबावगोन ना लाबावा बेल'सो जादों आङो बुङाखै आङो दाबो आशाबादि मिनिट टु मिनिट आङो प्रमद बर' सार बिथांनिसिम आंनाव बिश्वास दङ आशा दं आरो जाय बिजाथिफोरखौ फोसावदों फार्स्ट पेज दिनै सेकेन्ड पेज जाय बिजाथिफ्रा टिकेट मोनबाय दोलोनि टिकेट मोननानै गेलेनो ओंखारबाय आं बिथांमोननिसिम 100% आङो साबायखर जासिदों बोर सारस्रिहरदों जायफ्रा टिकेट मोनदों बे बिजाथिफ्रा देरहासार जानानै
प्रमद बर' बिथांनो सरकाराव जाहाथे मजबुत सरकार जाफिननो हायो खामानि मावनो हायो आरो बिटिआरआव शान्ति डेभेलपमेन्ट अलराउन्ड डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हायो आंहा मोनसे बिश्वास दं आरो साहस बेल'सो दा टिकेट बिनाया गाज्रि नङा आं बुंदों निस्सय बेयाव फैग्राया बांसिनानो आंखौ मोजां मोनो निस्सय थागोन बिथांमोनाथ' दाबि खालामगोन आं बादा होबाबो दाबि खालाम बेसो जादों दा मानसिफ्रा होननो हागौ बेनो थुनजुलायनो हागौ बेनो माबानो हागौ नेभार मालाबाबो जायाखै स्पन्टेनियास माखासे मानसि दं आंखौ मोजां मोनग्रा बेल'सो दा नोंथांमोना सारागिदिं आङो रिकुवेस्ट खालामगोन दखानाव हाथायाव लामायाव साधारन मानसिनाव सों आंनि खोथाखौ सों जे गुनेश्वरखौ सिनायना सिनाया होनगोन मोजां नंगौना नङा बेथ' बयजोंबो रायलायो हालुवा जाम्बा मागिनानै जाग्राजोंबो रायलायो बेखौसो बुङो आरो बे आं बानायनाय नङा आरो बेखौ खायसे मानसिफ्रा स्पन्टेनियास जे गुनेश्वरबा साबसिन जायो होननाय बाथ्रायाथ' बेयावसो आं बिया खिन्थु आं दाबो बियाखै खुनु एक मिनिटबो आङो प्रमद बर' सारखौ थांनाय बे 4 बोसोराव आङो 1 मिनिटनि थाखायबो डिस्टार्ब होफेरा डिस्टार्ब होग्रा मानसि नङा आं नांगौबा आंनो हजम खालामगोन सोंनानै नाय खुनु मानसिखौ व्यक्तिखौ आङो डिस्टार्ब होफेराखै आरो दाबो होआखै आंनाव मोनसे फोथायनायल' दं रायजोफ्रा बिनायाव मोनाबा हयथ' खुद्रिगोन बेल'सो आं खिन्थु खुद्रिनायाव गैया रायजोआ जेरै खावलायगोन रायजोनि लुबैनायखौ सुफुंनो थाखायसो आं दोलो खालामो रायजोफोरनि लुबैनायखौ सुफुंनो थाखायसो आङो पार्टि खालामदों दायित्वबो लादों बेलेग जेबो नङा बे अलरेडि रायजोनि सायाव